बुंथिगिरि मुंख्लं सुजित नार्जारिनि थैनाय सानखौ बर' माहारियैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मुंख्लं सान महरै फालिबोदों आरो दिनैबो जोङो बेखौ जोबोद गाजा गोमजायै फालिदों, गोसो गोरबोजों फालिदों। दा बे हाबाफारिखौ दैदेननाय जोंनि बयनिबो अनजानाय आथिखालनि बर'नि सासे जोबोद गोख्रों दैदेनगिरि बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां, दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारि बिथां, दिनैनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हानाय जोंनि बर' हारिजों थांनाय 30 बोसोरसो जोबोद खाथि सोमोन्दो थानानै जोंनि फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, गुबुन गुबुन आफादफोरखौ मदद होबोबाय थानाय बिथाङा दायो भाइस चेन्सेलर प्रफेसर रमेश बरदुवा सार, जोंनि बेवहाय बाहागो लानाय जोंनि डिप्युटि चिफ बिथां, बिटिसिनि जोंनि स्पिकार बिथां, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथां, इएम बिथांमोन, एमसिएलए बिथांमोन, एमएलए बिथांमोन आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, सिएसबिनि चेयारमेन डक्टर दीपक बसुमतारी आरो बाहागो लाफैनो हानाय प्रिन्सिपाल बिथांमोन, प्रफेसर बिथांमोन आरो बर'नि गुबुन गुबुन आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, लोगोसे बे ओनसोलनिफ्राय नुजाफैनो हानाय रायजो राजाजों लोगोसे फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोन, आं बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बे जौसांनिफ्राय सुजित नार्जारिनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। अबंलावरिनि खाथियावबो आरज गाबदों बिथांखौ अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थानो जेन जायगा होयो आरो बिथांनि न'खरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरदों। बिथांजों लोगोसे बे 6 बोसोरनि सोमावसारनायाव 1135 सुबुङा खास्रि बिस्रि बुथारजादोंमोन। बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बै सोमावसारनाय समनि मुंखौ होनानै जों बयबो मान होयो। बिथांमोन साफ्रोमनोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरदों। बिनि उनाव बिएलटिनि सोमावसारनायावबो गोबां मुंख्लं जादों, एनडिबिनि सोमावसारनायावबो गोबां मुंख्लं जादों। बिनि सिगाङाव बर' थुनलाइ आफादनि हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जादों आरो बे सोमावसारनाय मुंख्लं बिथांमोनखौ आङो दिनै बे जौसांनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सिनस्रि महरै हारिनि गासैबो बिथिंफोरखौ रुजुनानै थांनाय 50 बोसोरनिख्रुइ बांसिन सोमावसारबोदों। गुबुन गुबुन बिथिंफोरखौ लानानै खामानि मावबोदों। खुनु कमप्रमाइज गैयाजासे, थाद'नाय गैयाजासे, गिनाय गैयाजासे, मेंनाय गैयाजासे खामानि मावबोदों। दा बिनि गुबै थुलुंगाया जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म। बर' माहारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोनोम जानानै बर' हारिखौ खौसे खालामनानै मुलुगाव गावनि सिनायथिखौ, गावनि थामोन्थाखौ, गावनि गासैबो बिथिंफोरखौ गोख्रोङै लाखिनानै मोनसे गोथां हारि महरै गावनि मान सन्मानखौ लानानै, आत्मा सन्मानखौ लानानै थांना थानायनि जि बाथ्रा बेखौ रोखा रोखा बिथाङा जोंनो दिन्थिनानै थांबाय। दा बिथाङा दिन्थिलांनाय लामाजोंनो आगान सुरनानै जोङो बिएससि, बिटिसि आरो बिटिआर मोनबाय। दिनै बड'फाया जोंनि गेजेराव गैला, नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जिफोर बाथ्राखौ बुंलांदों, जिफोर मिशनखौ होलांदों, जेफोर खामानिफोरखौ थिनलांदों, बे खामानिखौनो हांखो मोनसेबो गोनो गोथो जायाजासे दुलाराय बर' फरायसा आफादा मावबोबाय थानायखाय दिनै बादायलायनाय मुगायावबो जोंनि हारिखौ गुबुन हारिफ्रा जेसेबां लासै लासैनो मोस्लेट जालांदों, जोंनि हारिखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो हादों। दा बिनि थाखायनो आङो रोजा रोजा साबायखर बावगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनिसिम दिनैनि बे गोथार समाव, दिनैनि बे जोंनि दुखुनि समाव। बड'फाजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर मुंख्लं जालांबाय, जाय मुंख्लं बिथांमोनहा हारिखौ फोथांना दोननो थाखाय नारा नाथा
समाव जोंनि सुथुरफोरनि जि गाज्रि नोजोर बेवहाय गोबाङानो गाब्रनो गोनां जादोंमोन एबा बिथांमोना खैसारियाव गोग्लैदोंमोन आरो जोंनि हारिनिबो सानस्लाबनो मोनै माखासे थासारियाव गोग्लैनानै जोंनि आगोमा बर'नि दैदेनगिरिफोर बर' फिसाफोरा माखासे जिउ गारनो गोनां जादोंमोन। बे थासारिफ्रा बे जाथायफ्रा जोंनि गोथां जारिमिन बियो गोथै जारिमिन नङा बियो जेखौनोखि एनसियेन्ट हिस्ट्रि होननानै बुङो जारिमिनाव बे एनसियेन्ट हिस्ट्रि नङा बियो जोंनि प्रेजेन्ट हिस्ट्रि आरो बे प्रेजेन्ट हिस्ट्रियाव दा दिनैनि समाव जों नायोब्ला नुगोन जे बर' हारिया जुजिनानै थांनानै थादों आरो जुजिनायनि स्पिरिट थानायखायसो बर' हारिया थांनानै थानो हादों आरो दिनैबो बर' हारिनि गेजेराव जुजिनायनि नांनायनि स्पिरिट दङखायनो बर' हारिखौ मालाया गुबुन हारिफ्रा सुथुरफ्रा थाबैनो गादबनो थाखाय साहस खालामनो हाया। बे जाबाय बर' हारिनि बेसेबांबा मोनसे मोजां गुन। दा नैबे समाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जों बयबो नुबाय जे BSc एकर्डखौ खालामनो गोनां जाबाय मानोना बै समनि थासारियानो थिनदोंमोन जे जोङो बै समाव एकर्ड खालामनांगौ दान्दिसे जिरायनांगौ नायनांगौ बबे गोरोन्थि जाखो बबे मोजां जाखो आगान सुरफिननांगौ। थिग बेबायदिनो दान्दिसे नेथ'नानै एगेन 1996निफ्राय सोमावसारबाय बे सेकेन्ड जेनेरेशननि मुभमेन्ट जेरावनोखि जोंहा उर्खाव गोरा ब्रह्म बिथां सानसुमा मंगल बसुमतारी बिथां फारसेथिं BLTबो जोनोम जाबाय। दिनै बेवहाय जोंहा बारग' एबसुनि दैदेनगिरि बिश्वजित दैमारि बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर दङ। नैथि खेबनि सोमावसारनाया जागायबाय। बे नैथि खेबनि सोमावसारनायावबो जेसेबां जि थासारि जाया मानो बेखौ खर' रुजुननानै जोङो आवगायबोनायाव बर' माहारिया आवगायबोनायाव जोंनि दैदेनगिरिफ्रा आवगायबोनायाव जोंहा नैथि एकर्ड जाबाय। नैथि एकर्ड जाखांनानै गोलाव सम जोङो नेनानै दङमोन नाथाय बेवहाय जोंहा मोनसे थासारि फैबाय फारसेथिं जोंनि NDPनि दैदेनगिरि बिथांमोना बे मोनसे थासारिनिफ्राय नर्मेल मोनसे सिचुएसनाव फैनांगोन सरकारजों सावरायबाय थादों खुनु फिनिशिंआव फैयाखै। बेराफारसेथिं जोङो बिटिआर बा BTC ओनसोलाव जिखिना दङ बेखिना मोनथायखौ मोनबाय बिनि बाहेरायाव थानाय बर' फिसाफोरा जेबो मोनाखै बिनि थाखायबो माबा मोनसे एरेन्जमेन्ट खालामनांगोन। आरो मोनसेया जाहैबाय BTC गोरोबथायाव एफा एनै जिनिसफोर जोंनो नांदेरबावो माखासे इनस्टिटिउसन नांगौ माखासे फसंथानफोर नांगौ जायजों जोंनि हारिखौ मुलुगाव गेरेमसा हारि खालामनो हायो। जोंनो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि नांगौ NIT नांगौ स्पर्ट्सनि थाखाय माखासे बेबस्था नांगौ जेखौ नर्मेल बियोबा जोङो स्टेटनिफ्राय मोना बिनि थाखायनो बे जिनिसफोरखौ जोङो नायबाय। आरो बेराफारसेथिं दिनै जोंनि सिमायाव अरनाय गोदो संकसनिफ्राय सदिया होननानै बुंदोंमोन बड'फानि समाव संकसनिफ्राय सदियाखौ दिनै जानायनि थासारिया गैया गेजेर ससेयाव माखासे जेंना दङ नाथाय बबेसिम जोंनि सिमाखौ नारलांनो हायो जाहाथे फैबाय थानाय समाव 100 बोसोरनि उनाव जोंनि जेनेरेशना बुङा जे मानो जोंनि दैदेनगिरिफ्रा बे इसेबां ओनसोल बेखिनि ओनसोलखौ लानानै सिमा होनाय मानो जोंनि सिमाया अराखसै बे सिमाखौ एसेबाबो नारनो थाखाय जोङो बे गोरोबथाखौ थांखिनानै लानाय जाबाय। दा बे हिसाबै गोरोबथाया जाबाय आरो दिनै मोनसेनि उनाव मोनसे दफाया इमप्लिमेन्ट जालांगासिनो दङ नाथाय गेजेर ससेयाव जागायजेननायावनो जोङो बोसोरसे कभिड मोनबाय कर'ना भाइरास जानायलाय बोसोरसे खामानिया मोजां जायाखै बिनि उनाव बायदिसिना थासारि गोजौ गाहाय जानानै जोंनि माखासे इमप्लिमेन्ट जाबाय माखासे जायाखै। नाथाय दिनै आङो BTC काउन्सिलाव फैदोंब्लाबो राजखान्थियाव फैदोंब्लाबो मावनाय दांनायाव बै सोमावसारनाय समाव जेरै माखासे प्रेसार एबा खामानि मावदोंमोन दिनैबो दिल्ली आरो दिसपुरनि अफिसारफोरजों बिथांमोननि मन्थ्रिफोरजों बिथांमोननि कनसार्न अथ'रिटिफोरजों जोङो सेम प्रेसाराव खामानि मावबाय थादों जे जेरैखि जाया बेखौ मावबोनो थाखाय। दा नंखायनो आंहा फोथायनाय दङ दिनै सा सानजा भारतआव गोबां हाथियार लानाय सोमावसारग्राफोर दङ बिथांमोननि जेंनाया जोबाखै बेखौ लानानै एखनबा एखनबा जायफोर अथ'रिटि दङ बिथांमोना माखासे साननायाव गोग्लैयो सानहाबनायाव गोग्लैयो नाथाय जोंनि जेंनाया 2020 मायथाइयाव जोबनाय लोगो लोगो बियो भारत सरकारनि थाखायबो आसाम सरकारनि थाखायबो राजखान्थि खालामग्रा मानसिफोरनि थाखाय आरो जायफोर कनसार्न अथ'रिटि पिस शान्ति लाबोनो नागिरग्रा गोजोन लाबोनो नागिरग्रा मोजां थासारि दानो नागिरग्रा बे कनसार्न अथ'रिटि एजेन्सिसफ्रा दिनै बेखौ बेसेबांबा गिदिर मोनसे एग्जाम्पल बायदि लानो हादों। नंखायनो बियो मोनसे नेशनेल कमिटमेन्ट दिनै नङा गाबोन भारत सरकार आसाम सरकारा बेखौ 100% इमप्लिमेन्ट खालामनांगोन बेवहाय जोंहा 1% कमप्रमाइज गैया बियो रोखा रोखा। खालि बाथ्राया बेल' आं दिनै पलिटिक्सआव दङ जोंहा बिश्वजित दैमारि आदा बिथाङा पलिटिक्सआव दङ गोबिन्द दाया पलिटिक्सआव दङ
जों बयबो पलिटिक्सआव दोङोहाय खालि जोंनि बाथ्रा बुंनायनि जि टिउन बेल' एसे सोलायनानै दोङो बाखि जेबो गैया बेवहाय खुनु दाउ गैया 1%। आरो राजखान्थियाव फैदों होननानै राजखान्थिखौ बिखा बिख्लो थैयाव सोना लानो थाखाय फैयाखै। बर' हारिनि थामोनथा, बर' हारिनि रैखाथि, बर' हारि दानायनि एजेन्डाखौ लानानै फैदों आरो बेवहाय खुनु कमप्रमाइज खालामनाय नङा। बबेयावबा सिरि थादोंबा राजखान्थिनि थाखाय जोंनि लाबालाबनि थाखाय थादों, बबेयावबा गोरा बुंदोंबा जोंनि जाथिनि लाबालाबनि थाखाय बुंदों आरो जोङो खुनु मोनसे जिनिसाव कमप्रमाइज खालामाखै। जायनि थाखाय नोंथांमोना नुबाय जे 10 बोसोर एमपि गैयामोन, जेरैखि जाया काउन्टा कौशल बाहायनानै 10 बोसोरनि उनाव जोंनि एमपिखौ जों लकसभायाव लानानै थांफिनबाय। बेयो मोनसे गिदिर एचिभमेन्ट। आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बाख्नायदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि डिटारमिनेसन। गेजेर गेजेर टार्बुलेन्स फैयो। टार्बुलेन्स होननानै बुङो माने बारा गाज्रि बारो। फरायसा आफादनि आफादगिरिफोरखौ टार्गेट खालामनानै लायो। बिटिडिनि बाथ्रा नङा। एबसुनि दैदेनगिरिफ्रा आं जेला आफादगिरि जादोंमोन 11 बोसोर, बै समाव आं सानदोंमोन माने आंनो बयनिख्रुइ बांसिन क्रिटिसाइज खालामजाग्रा एबसुनि आफादगिरिखौ होननानै। मानोना बयबो क्रिटिसाइज खालामो आरो बयबो डाउट खालामो मावनो हानाय नङा नामा, थगायजासिगोन नामा, कमप्रमाइज खालामजासिगोन नामा। किन्तु भारत बायदि हादोराव जेराव 140 कोटि मानसि दङ, बे 140 कोटि मानसि थानायाव जोंफोरबायदि हारिफोरनि अबस्थाया एखम्बा जोबोद गाज्रि जायो। किन्तु बियो दिनै डिटारमिनेसन, जि डिटारमिनेसननि बाथ्राखौ बड'फाया 1987 मायथाइयाव सोमावसारनानै जोंनो डेस्टिनेसन मोनसे टारगेट मोनसे गल मोनसे खालामनानै होलांदों। बेनो जोंनि डिटारमिनेसन। बिनि लेफ्ट आरो राइट जों 1%बो साननो हानाय नङा आरो साननाय नङा। किन्तु दिनै जोंनि एचिभमेन्टआ जाहैबाय जे खम समनि गेजेरावनो जों सानाखैमोन। जेरै मोनसे समाव सिडनी एन्डेल सोरबा बुंलांदोंमोन बर' हारिनि बर' रावा 100 बोसोरनि उनाव गोमालांगोन। दिनै गोमालाङाखिसै, बियो 8 सिडुल लेंगुवेज जाफैबाय। थिग बेबायदिनो आसामाव जोंनि जे स्पिकार फैगोन बेखौबो मानसिफ्रा सानाखैमोन। मोनसे समाव जोङो गादबनाय, नासयनाय, दिनै बेसेबां मोनसे थासारि, गावख्रेबनाय, बुख्रेबनाय, बे थासारिखौ सौसिनानै दिनै जोङो आसामाव जि मोनसे टप सेकेन्ड पजिशन एबा टप पजिशननिनो मोनसे लेभेलाव जोङो स्पिकार मोननो हाबाय। बेबायदिनो दिनै 2 एमपि मोननो हाबाय। थासारिया ओरैबायदि फैदों, आसामाव मालासिनो गुबुन रायजोआव थानायमोनब्ला हयथ' जोंनि एमपि आरो मन्थ्रिबो मोनबावगौमोन। बेबायदिबो थासारि दङ। दा बेफोर थासारिखौ बुजिनानै मेलेमजों मावलांनांगोन। महात्मा गान्धीया बुंदों फिजिकेल स्ट्रेन्थजों जोङो दावहाखौ देरहानाय नङा, फिजिकेल स्ट्रेन्थजोंल' जोङो मेलेमखौ बाहायनांगोन। दिनैनि समा जाबाय मेलेमखौ बाहायनायनि सम। दा नोंखायनो दिनै एनडिपिनि बिदा फंबायफोरखौ माखासेया दिनै प्रभक खालामबाय थादों जे एकदा जायाखै, ओरै जायाखै। जोङो बेखौ खामानि मावगासिनो दङ। माखासे केसआ सिगांनो कनभिक्ट जाखाबाय 1 कोटनि सिगाङावनो, जायफोरनिखि हाइलिएस्ट क्राइम। देशआव मोनसे ल' दङ, आइन दङ, देशआव सिस्टेम दङ, जेखौ नोङो बाइपास खालामनो हाया। किन्तु बिदि होननानै कुनु मोनसे पार्सनेल धान्दा लानानै, राजखान्थिनि धान्दा लानानै जोङो एनडिपिनि बिदा फंबायफोरखौ जे जेलनिफ्राय बरननो नागिराखै, बिदि नङा। आरो बेखौ जुदि सानोबा दिनै जायफोरा सरकार सालायलांबाय बिथांमोनाबो मोनसे सुजुग मोनदोंमोन। दा बै थासारिफोरखौ लानानै दिनै पस्टमर्टेम खालामनायनि, पर्याय रायज्लायनाय खालामनायनि सम फैदों। जोङो गासैखौबो नायदों जे आइडेन्टिटि कालचाराथ' जौगाखानांगोन। सोरबा बुंदों मानो बेबायदि गिदिर प्रग्राम खुंनांगौ, मानो नलेज फेस्टिभेल खुंनांगौ। बर' हारिखौ मुलुगाव मिथिहोनांगौबा हय नों थांनानै बेवहाय नुजाहैनांगोन, एक्जिबिसन प्रेजेन्ट जाहैनांगोन, नङाबा बिसोरखौ लाबोनानै नैयाव नोङो दिन्थिनांगोन, अब्लासो मिथिगोन। नलेज फेस्टिभेलाव जोङो जायफोर 32 कान्ट्रिनि मानसि लिंनानै लाबोदों बिसोरजों जोंहा दायो रिलेसन जाजोब्बाय। दिनै बर' हारिखौ जापानाव मिथिबाय, गोबां हादोराव मिथिबाय। बिनि सिगाङावबो गोबाङानो गोबां खामानि मावदों। जोंहा एमपि थानाय समाव बिश्वजितआबो मंगलियाव थांनानै गोबां मोनसे सोमोन्दो दाहैदों। दा बेफोरो बड'फानि होनाय एजेन्डा गोजा। बेखौनो जों मावगासिनो दङ, बेखौनो जोङो दिनै मावगासिनो दङ। दा ओंखायनो आइडेन्टिटि आरो कालचारखौ जोङो गोजौआव लांनायनि थाखाय जोंहा मोनसे मिशन दङ, भिजन दङ। बेजों जोङो खामानि मावलांबाय थागोन। स्पर्ट्सआव जोङो बिराद जौगाहोजायो। जोंनि स्पर्ट्सआ बिराद स्पिडआव जौगागासिनो दङ। नाथाय बेखौ इनस्टिटिउसनेल खालामनानै बहाबा एकाडेमि गायसननानै गेलेनो हानायाव लांनांगोन। ISL गेलेनो हानांगोन, I League गेलेनो हानांगोन। बै लेभेलनि थाखायसो जोङो मिशनखौ लागासिनो दङ। आरो गासैबो थिग थायोबा आं बोसोरनैनि गेजेरावनो ISL आरो I League गेलेनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। मानोना नर्थ इस्टनि गेजेराव सबसे बेस्ट
टेक्नोलॉजिकली बानायनाय स्टेडियामा जों क'क्राझाराव बानायबाय देग्लाय नर्थ ईस्टनि सबसे बेस्ट स्टेडियाम आरो बियो 10 दिन 15 दिननि गेजेरावनो कमप्लिट जाहैसिगोन दा स्पर्ट्सनि बिथिङाव जोङो खामानि मावगासिनो दङ मोनसे नलेज ससाइटि दानायनि बाथ्रा दङ सोलोंथाइया गोग्लैसोनायमोन दिनै मानसिफ्रा रायलायदों मा जादु खालामखो दिनै जोंनि रिजाल्टआ मोजां जाबाय आसामाव जरहाट बायदि जिल्ला जायखौ अराय सम टप सेकेन्ड फार्स्ट सेकेन्ड थायो बेखौ गाख्लायनानै जोंनि बबेबा डिस्ट्रिक्टआ दिनै टपआव थांनो हाबाय मेट्रिक हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआव जोङो सुपार 50 खालामदों गोबाङा गोबां बाथ्रा बुंदों नाथाय हिउमेन रिसर्स सुबुं धोन दानांगोन बे आंनि बाथ्रा नङा जों उन्दै हाफपेन्ट गाननायनिफ्रायनो लिडारफोरनि खुगायाव खोनादों डाक्टार नांगौ इन्जिनियार नांगौ आइएएस अफिसार नांगौ जोंनो आइपिएस नांगौ खिन्थु मावनायाव रावबो मावाखैमोन आं क्रिटिसाइज खालामाखै मावनायनि थासारिबो गैयामोन दा दिनै थासारि फैदों बे खामानिखौ जों मावदों आरो देग्लाय मेडिकेलनि जि नीट एग्जाम जालांबाय 50नि गेजेराव 40 जायगा नीट क्लियार खालामदों खनसेयावनो 50नि गेजेराव 48 जा नीट क्लियार खालामदों जोंनि सेकेन्ड बेच जेडब्लिउनि थाखाय जि दाखालि बावै एन्ट्रेन्स होदोंमोन खनसेयावनो जेडब्लिउ एन्ट्रेन्स होनायाव 50नि गेजेराव 44 क्लियार खालामदों आरो बिनि गेजेराव 30निख्रुइ बांसिन आईआईटिआव एडमिशन मोनगोन आरो मेडिकेलावबो नीटनिफ्राय 24निख्रुइ बांसिन एमबीबीएसआव मोनगोन बीडीएसआव मोनगोन बे कमप्लिट मोनसे प्लेनिं थांगासिनो दङ देग्लाय बोसोरनि प्रिलिम एग्जामाव एगेन 28 जना जोंहा प्रिलिम क्लियार जानानै दङ बारा गोबां नङा बोसोरबासो जुदि बेबायदि हमथाना लांनो हायोब्ला नोंथांमोना नुगोन जे आईएएस आईपीएस मेडिकेल इन्जिनियार जेरावबो जोंनि मानसिफ्रा गोसारजोबगोन मानोना जोंनि हारिनि सुबुङा ब्रेन गोनां खस्थ' खालामनो हाग्रा जोबोद सिनसियार अनेस्ट जोंनि माखासे लाइमोनफोरनि आखलफ्रा बिसोरखौ बयबो लुबैयो दिनै नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव बयबो जोंनि मानसिखौ मेन पावार हिसाबै बाहायनो लुबैयो आं बे बोसोरथाम थानानै मिथिबाय जे सोरबा जुदि आईटीआई फरायोबा स्किल ट्रेनिं लायोबा बिथांमोनखौ दिनै जों आवगायनानै लांहोनो हागोन दा नंखायनो इडुकेसनखौ जों बयनिख्रुइ बांसिन गोसो होगोन इडुकेसनावनो जों देरहानांगोन पलिटिकेलि जोङो दिनै अनजिमाया खम जायखिजाया नारा नाथा नाजादों दिनै जोङो नैबे समसिम जोङो फैनानै स्पिकार मोनबाय आरो 10 बोसोराव मोजां मोजां मानसि ओंखारनानै मोजां पलिटिक्स खालामोबा मानसि सोरबा थांनानै टप पजिशनावबो मोनहैनो हायो दा बिनि थाखाय मोनसे मिशनजों आवगायलांनांगोन बै लिडारफोरखौ जायखौ बेबायदिथिं लांनो नागिरदों बेखौ माखासे सेफगार्ड होनांगोन सेफगार्ड होनानै नायनानै बेखौ बे पजिशनाव लांनांगोन मानोना बे मानसिया बै जायगायाव जिरायोब्लासो जोंहा हारिया लाब जागोन बे जिनिसफोरखौ बे प्लेनिंजों खालामनांगोन आरो बे प्लेनिंआ जोङो खालामनो हायाखै मानोना आन्दोलन सोलिदोंमोन अबस्थाया गाज्रिमोन गोबां थासारि दङमोन दिनै टेक्न'लजिया जोबोद आवगायलांबाय जों आईटीआईफोरखौ थिक खालामदों पलिटेकनिक जोङो स्टार्ट खालामदों दायो आरोबाव जोङो रिसेन्टलि 15 आगस्ट खालि बड'लेण्ड एन्टारप्रिनार डेभेलपमेन्ट इन्स्टिट्युट अफ इन्डिया होननानै जोङो मोनसे केम्पास चिराङाव स्टार्ट खालामनो थांगासिनो दङ गोबां इन्स्टिट्युटफोरखौ जोङो प्राइभेट गभर्नमेन्ट स्पन्सर प्राइभेट स्पन्सर गोबां सेन्टारफोरखौ जोङो गायसननो थाखाय थांगासिनो दङ दा बेफोर खामानिफोरा जायोबा जोङो हिउमेन रिसर्सखौ थाबैनो दानो हागोन दा ओंखायनो मोनसे समाव जौ जुवा एसे आगोलाव आफादगिरिया बुंदों उन्दै बैसोआव हाबा जानाय बे थासारिफोरखौ जोङो हारि नाङैनो थांखि लानांगोन दुलाराय बर' फरायसा आफादाल' मिटिं खालामबाय थागोन एवारनेस खालामबाय थागोन गुबुना बे गाज्रिखौनो एनकारेज खालामगोन बे बोरै जागोन खमायनाया जथेस्थ खमायबाय दायो किन्तु सिङाव डमेस्टिक भायलेन्स ना जायखौ बुङो नांलाय खमलायाबो बिराद रेटआ दंबाय थायो दाबो जौ लोंनायाबो खोब खमायदोंबाबो खमायजोबाखै दा बेबायदि माखासे थासारिफोरखौ मोजां खालामनांगोन दा बेनि थाखाय जोङो खौसे खामानि मावलांनांगोन मुंख्लंफोरनि थैनि बेसेन जिउनि बेसेना जाहाथे ओरैनो थाङा जों बेखौ नोजोर होनांगोन आरो मोनसे जि गोजाम जोंनि केरेक्टार गावजों गाव नांलायनाय खमलायनाय गावनि मोजां गुनफोरखौ रेसपेक्ट होलायलाय गाज्रिफोरखौ सोदांलायो बे मोनसे थासारिफोरखौ फोजोबनानै जोङो मोनसे पजिटिभ सिन्था लानानै आवगायलांनो हायोबा हारिया गेरेमसा हारि जानो हागोन बेवहाय खुनु सन्देह गैया 1%बो सन्देह गैया आं बयनिसिमबो साबायखर बावबाय आरो दिनै बोथोराबो गुदुं थेवबो बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय फैबाय थानाय समाव आफादगिरिया बुंदों टेट एग्जाम पास जानानै मास्टार साख्रि माखासेया जानानै दङ प्रसेसा जोंहा इलेक्सननि थाखाय पास जादोंमोन नाथाय 1200 इलेमेन्टारियाव मास्टार थिसननाय 1400 सेकेन्डारियाव मास्टार थिसननाय बे प्रसेसा थाबनो जादों उइदिन 2 मान्थनि गेजेराव आं सानदों जे कमप्लिट जागोन आरो जोङो प्राय 2800 टिचार जों एपइन्टमेन्ट होनो हागोन बे मोनसे
आरो बाखिखिनि जिखिनि भेकेन्ट पस्ट बायदिसिना दङ बेनिबो जोङो इमप्लयमेन्टनि थाखाय खालामगासिनो दङ गुड गभार्नेन्सनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों बोसोरथामाव जथेस्थ सोलोंबाय आरो नाजाबाय थादों जि थासारि दङ दिनै हा हुआ बिराद गिदिर जेंनामोन नाथाय जोङो सनितपुर बिश्वनाथनिफ्राय लानानै बड'लेण्डसिम नायोबा 30,000निख्रुइ बांसिन जोंनि बर' फिसाफोरनो जेरै फरेस्टआव हानि मोनथायखौ जोङो बे 3 बोसोर 2 बोसोरावनो होनायनि थाखाय बेबस्था खालामनो हादों दा बेफोर खामानिफोरखौ जोङो आं कमप्रमाइज मावलांगोन आं बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनो मेल बेखेवनायनि गिदिर बिबान होनायनि थाखाय एबसुनो आंनि साबायखर बावनानै आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा आरोबाव गोख्रोङै खामानि मावनो हाथों जोंनि मुंख्लंफोरा अराय सम बोर सारस्रि हरथों बेखौनो हास्थायबाय आरो मुंख्लंफोरनो जि एक्स ग्रेसिया होनाय बे खामानिया सोलिगासिनो दङ जोंनि आखायाव दा फ्राय 200नि एसे सायाव रेडि जानानै दङ नाथाय एखम्बा लिस्टआ गडबड जानायखाय मैया आं लिस्टखौ लानानै फिर क्रस चेक खालामनो थाखाय रेडि खालामनानै दोनदों क्रस चेक खालामनानै जोङो नेक्स्ट 15-20 दिननि गेजेराव मुंख्लंफोरनो होगोन आरो जिखिनि रिहेबिलिटेसन बाखि दङ बेबो मैयाबो जोङो रायज्लायफिनदों जोङो बेखौ मोनसे ट्रेकआव लागासिनो दङ दा जियानो जाया मानो मेसिनारिफ्रा गावबागाव एजेन्डा थायो गावबागाव माबायदि मावनो नागिरो खिन्थु जोंनिखौ लानानै नोंथांमोना दा सान जे जोङो बावगारगोन जों कमप्रमाइज खालामगोन बेयो जोंनि प्रायर एजेन्डा बेखौ लाना जों खामानि मावगोन गोजोन्थों